Welcome to my YouTube channel, by the way. Thank you so much. And live stream video, thanks so much. And I welcome you in my live stream. Actually, Sunny Sham call records. Just upload खालामनो बे मानसिया Bodoland टाइगारा. So बेनिखायनो बेनि बागै actually sorry यार आं भिडिअ बानायनो सम मोनथ'वाखै दायो ओंखायनो लाइभ स्ट्रिम खालामबाय. बेनि बागै बेसेबां रायलायबावनोब्रा बे मानसिनि बागै बेसेबां रायलायबावनो बे जाम्बानि बागै बेसेबां रायलायबावनो आं बाबायमोन माने but still then आं रायलायनो सानबाय बिनि खोथा. मानोबा this is important मानो नङा होनबा सासे like जि एक्सपोजर एबा जि जर्नलिज्म खालामदों बिनि बागै एसे एनै रायलायखानांगोन मिस्टेक्सफोरखौ जों रायलायखानांगोन जोंनि सासे बर' कमिउनिटिनि मानसि जानानै होनबा जोंनि बर' कमिउनिटिखौ आलु गेसाव सासे सबसे आगलिएस्ट पार्सन सबसे लेथ्रा बर'निफ्राय बेनो सिम्प्लिसिटि माइन्ड मेलेम गैयै खामानि मावग्रा बेनो I'm not angry किलिक आं बेजों रागा जोङाखै लाइक बे आं सासे UPPL को सापर्ट खालामो बिनि थाखाय नङा अके फर दैट रिजन आं बेखौहाय एंग्रि जायाखै एबा सासे सोरखौबा हेट खालामो एबा BPF खौ हेट खालामो बिदि खोथा नङा आरो आं मोनसे खोथायावहाय आंबो आउट अफ BTC सो अके आं आउट अफ BTC आरो आं बर' बड'लेण्डनिफ्राय नंखाया आं बर' मानसि जानो हागौ बाट आइ एम नट फ्रम द बड'लेण्ड आरो बे बांसिन मानसिखौ नाय आं बिराद थाल लाबाय आरो बिराद खोथाफोरखौ थाल लाबाय मोजाङै थाल लाबाय बेयावहाय मोनदोंखि लाइक he is not interested in आउट BTC नि बाहेरनि मानसि बर' मानसिखौ माने एसेम केयार खालामा डेफिनेटलि if you want proof I can give you आं लिंक होगोन you can see that आरो जि खोथाफोरखौ बे बुङो ना literally that's frustrating बयखौबो फ्रास्ट्रेट खालामगोन आरो मोनसे खोथायाव जिखौ नुबोगासिनो ना जि कल रेकर्डसआव होनदों लाइक बे जि SK बसुमतारिया होनदोंना नों सासे जर्नलिज्म अबे इउनिभारसिटिनि जर्नलिज्म खालामबोनाय होननानै आं जर्नलिज्म मावाखै होनदोंना बे कल रेकर्डआव बेयाव मोनसे खोथा बुंनि दानजि प्रामसियारि if you're watching this video I'm really angry with this आं फ्रास्ट्रेट जाबाय माने बे खोथाखौ लानानै बिराद जोंखावखाबाय आं बेनिखायनो होनदों दानजि प्रामसियारि नाय if you're watching this video आं डाइरेक्ट होनगोन आं नों जार्नालिज्म मावाखैबा मा मावगासिनो बेखौल' बुंदो दे नों जार्नालिज्म मावाखैबा मा मावगासिनो बेखौ मा होनगोन जेनेबा मोनसे खोथायाव मा बुंगोन बेखौ जार्नालिज्म बुङा मा बुंगोन बेखौ जार्नालिज्म बुङाबा मा बुंगोन जे एक्सपोज खालामनाय मा खालामनाय बेखौ जार्नालिज्म होनाबा मा होनो मेगन खेवनाय बर'फोरखौ मेगन बेखेवदों एफा दाम जानाङा मानसिया मिथिबाय एफा जाम्बा जानाङा टु माच जाबाय माने अभार जाद्रायबाय आरो मोनसे खोथा नाय नों एफाग्राब फर्स खालामथारना पाब्लिकखौ नोंनि जि पाब्लिकफोर नायग्राफोर बिसोरखौ एफा फर्स खालामो UPPL आव भट हो होननानै होमबा मा जोंनि राइट्स गैला एबा रावनिबो राइट्स गैला लाइक जों चुज खालामनांगौ गैला माने जों गोसोखौ भट होआ नाय दे दा आं भिडिअखौ नायबोबाय जि अल भिडिअ आं रिसार्च खालामबाय मैया हरसे आं रिसार्च खालामो आं मानोबा सोरनिबा बारै भिडिअ बानायनो गोसोबा हरसे आं सार्च खालामो ओमफ्राय जों भिडिअ लाबोयो आं बेखौ नाय you said many times about this नों बिराद बार फर्स खालामबाय UPPL खौ भट हो होननानै dude 2018 नि सिगां नों अबाव दंमोन मोनसे खोथायावहाय 2018 नि सिगां अबाव दंमोन in these 3 years नों अबाव दंमोन बिनि लाइक इन 2018 19 20 आवथ' नों दंखायो र' इउटुब चेनेल दंखायो मानोबा गोदाव सोराव भिडिअ लाइक सोरबा गथ'नि भिडिअ हगारगोन एबा सोरबा अबेबा दैबाना जानाय अबेबा माइरं प्लास्टिक माइरं होननानै हगारदोंमोन नै माबा लोगोफोरसो
आरो नाय जेराव नोंखौ डाइरेक्ट स्ट्रेटलि होनो ना नों जार्नालिज्म मावदों एबा जोंनि बर' कमिउनिटिखौ नों गाज्रि खालामदों लेथ्रा खालामदों होननानै देट्स ट्रु बर' कमिउनिटिखौ नों बिराद बार गाज्रि खालामखाबाय आरो बे लेथ्रा खालामखाबाय आरो मोनसे खोथायाव नाय जि जाय मानसिया पलिटिक्सनि बागै मिथिया एबा जाय मानसिया पलिटिक्सनि बेफोरो बि सि बेफोरखौ मिथिया जास्ट खोनायो ओमफ्राय बि पि एफ इउ पि एल नि बागै खोनादों बाट नोंथ' एटलिस्ट बानायबाय लाइक एनिमि बानायजोब्बाय बयखौबो दुश्मन बानायजोब्बाय जा सोरबा सासे बेलेग ग्रुपखौ लोगो मोनो लाइक बायसुं बसुमतारी आं डाइरेक्ट स्ट्रेट गायो बे सासे जाम्बा सबसे शेट आरो जोंनि बर' कमिउनिटियाव सासे माने आलु गेसाव बियो सबसे आलु गेसावा बेनो आं नङा अबेबा भिडिअ बारा जेबो गाज्रि मोना बेखौहाय अबेबा भिडिअ जेबो गाज्रि मोना खिन्थु बिराद नायबाय माने थाल लाबाय आं बे मानसिखौ बिराद थाल लानानैसो बे खोथाखौ बुंदों आमास नार्जारि आमस नार्जारि मा ओंख्रि एक्चुअलि दायो ओंख्रिखौ सोंथ'नाङा प्लिज एबा दायो बिराद सिरियास टपिक सोलिगासिनो मानो होनबा खर'आनो जाला माने बेखौ नायखांनानै जों खावखादों माने 2 days बेकनि सिगांसो बेयो आं गोसोबा दाख्लैनि बानायनो हायोमोन भिडिअ बाट आं मानो बानायखाय मानो होनबा आं रिसार्च खालामनांगौ एसे सानग्रोनांगौ बे खोथाखौ मानो मायो बाट ओंख्रिया आंना माबासोमोन बेदरसोमोन बयलार आरो जि खोथाखौ होनदोंना जेनेबा जार्नालिज्मनि बागै एबा जि होनदों लाइक कल रेकर्डसखौ सोरबा सोरबा खोनादोंबा नोंसोरो खोनासंदोंबा बे कल रेकर्डखौ बेवहाय होनदों लाइक नों माबा मोनसे एबा जि एम एल ए खौ एक्स एम एल ए खौ होनदोंखि ना नों मोनसे मोजां मावदोंबा एबा माबा मोनसे मावदोंबा पाब्लिकनो खिथा होननानै जाम्बा नामा बिगुर सोर जाम्बा बेलाय मानो मोजां मावनायखौ खिथानांगौ रनजित आमाय जायोना मा जायो आं मिथिला सासे दखानि जानानै नों एसे बुजिब्रा बिराद थाल लाबाय माने आं माने बारा फार्स्ट्रेट जाया अके एक्चुअलि आं रावखौ फार्स्ट्रेट जाया मानो होनबा प्रकास जे बिराद भिडिअफोर दङ होमबा आं रावखौ फ्रास्ट्रेटेसन जाफेराखै नाय भिडिअ नायखांना आं फार्स्ट अफ अल मालाबा अबेबा जायो बाट साम अफ देम इट डाजन्ट मेक फ्रास्ट्रेट बाट बे मानसिया माने अभार फ्रास्ट्रेटिं माने एफा सिम्प्लिसिटि थिंकिं नोंनाव बोरै फैखोब्रा आं बेखौल' सानो माने एफा सिम्प्लिसिटि थिंकिं योर एज इज आइ थिंक एराउन्ड नाउ 32 बिदि जागोन खोमा दाबो मेलेम देरनो रोङा नामा नोंनालाय मेलेमा देराखै dude listen if you can't respect anyone it doesn't matter but respect खालामनाय मोनसे थानांगौलै एफा बैसो मानसि जानानै मोनसे रेसपेक्ट सिटि गेबबो गैयाबाला we respect your decision okay जों रेसपेक्ट खालामो बयखौ रेसपेक्ट खालामो it doesn't matter you're small big बे खोथा नङा कि लाइक नोङो मा मावो नोङो मा मावा बे खोथा नङा रेसपेक्ट खालामनाया मोजां नों मोनसे खोथायाव इन्टारभिउ लागोन बिनि उनाव आरोबाव गावनो होनफिनदों कि लाइक कल रेकर्डआव नोंलाय आं जर्नालिज्म खालामाखै मानसिफोरखौ मा जाम्बा बानायजोबदों नामा एबा खोमा बेंगा सानजोबदों नामा नोंखौ सापर्ट खालामग्राफ्रा थाल लायाखै जानांगौ बे खोथाखौ जों थाल लाग्रालै मिथिबाय आरो मोनसे खोथायाव नोंनो मा एफाग्राब लाइक what's your problem आं बेखौसो बुजिया नोंनि प्रब्लेमा मा नोंनो पावारनि खोथाखौनो बुंबाय थायो बांसिन पावार नांगौ बायदिनो खोथा बुंबाय थायो नोङो मोनसे चान्स मोनगौबा इउ पि पि एल आव एम एल ए जानो हागौबा हा सा फाननानै सिदा थाङोब्रा एम एल ए गेलेथारनोबा एफाग्राब बर'नि बागै एफाग्राब बुजिथारोबा दासिम नों लाइक अबेबा पार्टिखौ गारफेरबाय जानो नोङो बिजेपि होन माबा होनथ' बखिजोबखाबाय माथो नोंलाय बेनो पावार नांगौ आं सिदा सिदा पावार नांगौ एबा मोनसे लाइक फेमास जानो गोसो बर' ससाइटियाव एबा जोंनि बर' कमिउनिटियाव माने सासे सबसे गिदिर जानो गोसो माने बयबो माने मोनसे थायोना इग'स्टिक मोनसे दुगा बिदि सिस्टेमनि मानसि नों रिप्लाइ होगोन जानोबा आंखौ होनो हागोन हा बिखौ नोंनो सान दे नों मोनसे आं नोंखौ एक्सपज खालामनोसै टुइटारनि बागै बिराद बार बुंबायना सोरबा सोरबा मानसिया बेवहाय मा खालामनो मिथिगौ बिदियालाय गोरोन्थिया जाखायो जायना कमन सेन्स दं बेना गोरोन्थि जाया मिथिबाय बिदि टुइट खालामा रावखौबो आरो जाय बेखौ सापर्ट खालामोना इट डाजन्ट मेटार अके नों सापर्ट खालामो मा खालामो होमबा इट्स योर चयस नोंसिनि गोसोसो नों सोरखौ सापर्ट खालामो नों सोरखौ सापर्ट खालामो बेवहाय एगेन्स्ट नङा अके बे खोथायाव माने आइ एम नट फ्रास्ट्रेटेड आरो मिस्टेक्सनि खोथा मोनसे बुंनो ना जि धेमाजि इउ पि सामथिं लाइक दैट बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेल लाभ इउ वाव गुड ना एक्चुअलि बे नोंसिनि सायावसो दिपेन्ड खालामो नङा होमबा नों सोरखौ लाभ खालामो सोरखौ लाभ खालामा बाट बेयाव माने खोथा थायो लाइक बेवहाय थिंकिंनि खोथा थायो एबा साननाय हनायनि खोथा थायो नङा होमबा मिस्टेक्स मेरला दं आं नोंखौ र' लिंक मोनसे होगोन आं नोंसोर नायहैबानो जाबाय बेयाव डाइरेक्ट होनजादों बियो मिस्टेक्सनि खोथा आं मोजां मोना आदा अके अके सरि आं मोजां मोना होनदों अके फाइन नङा
बे नोंसिनि सायाव चयस नङा होमबा नों मोजां मोनो मोना आं बेवहाय रावखौबो आं दुसियाखै लाइक मोजां मोनथारनाङा होननानै बे खोथा नङा बाट आं बेखौल' लुबैयो लाइक मेगन खेवदो एबा खोमाखौ मोजाङै खोनासंदो माने खोथा बुंनायखौ खोनासंनांगौ बेखौसो लुबैयो आं बेयावहाय एगेन्स्ट हायाखै आं BPF जानानै एबा BPF नि एनि अफ दा मेम्बार सामथिं जानानै माने आं बिनि बागै जेबो रायलायखै गैया नंगौ आमस नार्जारि आं बड'लेण्ड एक्चुअलि नङा आं फार्स्टआव माने आं एटलिस्ट सापर्ट खालामदों बा बर'नि पाब्लिकनि राव जानानै एबा बर'नि बागै रायलायदों बर'नि ससाइटि एबा जोंनि कमिउनिटिनि बागै माबा मोनसे मोजां सानदों बिदि सानदोंमोन आं बेनि उनाव मा सानखो आं बर' कमिउनिटिनि बागै सानदों मा सानखो बेलाय जेबो सानाखै बर' कमिउनिटिनि बागै सानाखै बेनो पावार नांगौ लाइक हि वान्ट्स पावार लाइक आं मोनसे MLA जानो हागौ एबा माबा मोनसे जानो हागोन नामा बिदि साननानै चान्स दं माने बे बिदि साननायलाय बिराद बुखिबाय थानोसै आं माने लाइक माबा मोनसे चान्स मोनगोन नामा आं एबा बे पार्टि माबा मोनसे पलिटिक्स लाइनाव माने थांनो मोनगोन नामा आं बेखौ सानगासिनो बेयावसो बियो बांसिनहाय माने होनबाय थायोना UPPL भट हो एक्चुअलि फर्स खालामनाय सोर बेलाय बिदि फर्स खालामनो भट होथारनांगौ बेयावनो होननानै फर्स खालामग्राया सोर बेलाय मोनसे खोथायाव मा मावो बेलाय UPPL नि बागै मा मावो ना केम्पिं सालायो ना मा सालायगासिनो बेलाय ना UPPL नि केम्पिं सालायगासिनो नामा बेलाय मोनसे खोथा सोंनो लुबैयो आं UPPL नि बेसेबां फैसा जादोंब्रा नोंलाय फैसा बेसेबां मोननायब्रा बिदि केम्पिं सालायनो मा पाब्लिकनि चयस गैला नामा मा नोंनि चयस गोजासो नामा नोंनि साननाय बायदि जाजोबनांगौ बयबो बिदि जाजोबनांगौ नामा नों ओरैनो जास्ट इउटुबाव फैनानै बखियोल' मिथिबाय नों इउटुबाव फैनानै होनगोन एक्सपज खालामगोन बेखौ होनगोन नङा होमबा मालाबा नोङो मुभमेन्टआव थांफेरदों जानो जि बर'नि माबा जि मुभमेन्टसफोर जाखांबाय रेलिफोर जाखांबाय बेयाव थांफेरदों जानो नोङो मेलेमा गिदिर खालाम दै रनजित खोनाबाय एक्चुअलि नाय नोंखौ आं दायो मान फ्रास्ट्रेट मानसि मिथिगौ दानजिब खोनासं गिदिर जा उन्दै जा नोंबोथ' रेसपेक्ट होआखैना स' फर देट रिजन नों जेरै रेसपेक्ट होआ बिदिनो जोंबो मोनो अके खोनासं मोनसे खोथा नोंखौ सोंसै आरो आङो एड्रेस होनो मानो गियो मोनसे खोथायावहाय एड्रेस फन कलाव नाय एफा स्रा स्रा खोनादों हेल' नोंनि अबे गामिनि नोंखौल' बुं होननानै होनदोंमोन ना खुगायावल' माने एकदम होन दुगा होनो नङा होमबा आं गिया बर'नि बागै आं गसंथागोन बिगुर गसंथार नांलायथां मोनसे खालि थिं बायदि दामखावबाय थानाङा बे बर' कमिटियाव मिथिबाय थिं बायदिल' दामखौबाय थानाङा खालि मोनसे थिं थायोना बे दामबा माबायदि गोसा गोमो बिदिनो नोंनि थाखाय बिराद मानसिया इनफ्लुयेन्स जाबाय मिथिगौ नोंनि थाखायनो बिराद मानसिया दासिमबो बिराद नांलाय खमलाय जाबाय आरो गोदाव सोराव जागासिनोखा जोंनि कमिउनिटिया ओरैबाबो जागासिनो सोरबा हेट खालामो बिकज अफ दा UPPL सोरबा हेट खालामो बिकज he is BPF don't you have any brains you're also mature enough right you are so matured you understand what will happen about dangerous speech yeah speech होबा मा जागोन नङा होमबा मा स्पिचआव मोजां जागोन मा स्पिचआव गाज्रि जागोन बेखौ नों सानला just news नायबाय started speaking बायसुं बसुमतारी एक्चुअली एड्रेस होनायखौ बिराद बारा आं थाल लागायबाय आरो मोनसे मोननै ना मोनथाम कल रेकर्डस दंबाय हा जेरावहाय एड्रेस बिदों माने हेल' खोनायाखै सार सोरबो अबाव खोनायाखै नेटवर्क गैयादां क्लियारलि खोनागासिनो कल रेकर्डआव जेब्लानोखि बे मानसि जाय मानसिखौ बे फन रायलायहरसिन बेनि बागै खोनायाबा माथो खोनाखायो रतन ब्रह्म गुड इभिनिं या गुड इभिनिं गुड इभिनिं ब्र ना BPF नि मानसियानो BPPLखौबो होनो आदा ओंखायनोथ' गावखौबो जेबो गियो नङा पलिटिकेल पार्टिजों पलिटिकेल पार्टि नांलायनाया बेलेग जायो नङा होमबा एबा मोनसे खोथायाव आं UPP मानसि मोनसे खोथायाव नोंसोरो जेनेबा मोनसे नों सासेखौल' आं जास्ट पइन्ट खालामबायलै आं सासे BPF नि मानसि जाबाय एबा UPPL नि मानसि जाबाय फर एक्जामपल इउर अल्स' सामथिं पार्टि नङा होमबा बेयाव जों कवारेलिं खालामनाया बेलेग जायो नङा होमबा ओमफ्राय इयर एगेन्स्ट टाइप जों बेलेग जायो
बेयावहाय आरो लाबोनानै माने संख्रि सारदेरबावनाय एबा केरासिन लुफावनाङाब्रा बेखौसो लुबैब्रा आं फैनानै केरासिन लुफैबाय थाबा जायाना एक्चुअली नाय मोनसे खोथायाव रिपर्ट खालामनांगौ बे बानिया आंबो बे नोंसिनि सायावसो नोंसोर रिपर्ट खालामा जेबो नङा एक्चुअली जोंथ' माखाय बेखौहाय लाइक इफ इउ वान्ट टुइटल' खालामबार इउटुब इण्डियान माबायावहाय टुइट खालामहर बे सबसे लाइक भायलेन्स खालामगासिनो एबा मोनसे एग्रेसिभ खालामो मानसिफोरखौ इदि होनबानो गैला बियो माबा जाखागोन डाइरेक्ट स्ट्रिक्टलि मोननै मोनथामल' टुइट खालामनांगौ सेटआप जाखागोन बियो बेखौ बुजियो बाट वान थिं आं सानो लाइक जि फाइट्स जा मा जा पलिटिकेल पार्टिफ्रा मा खालामदोंब्रा स्ट्रेटलि आरो पुलिस केस होनांगौ बाल एबिउस खालामनाय मा खालामनाय होननानै प्रुफ गैया बाल गैया जेबो गैया ओरैनो खोनासंनाय नुनाय मोननाय बिदिजोंनो सेटेप आरो मोनसे खोथा सानो आं एक्चुअलि आं बांसिन जि एज जाहैबाय मेचर जाहैबाय लाइक होनथ'ला आं मिथिखासै नोंसोर मेचर मानसि जाय सोरखौ एराउन्ड जाय ग्रप जाखाबाय जाय साननाय हनाय दं नङा होमबा बाट फर मी youth is most important नोंसोर बायदि youth are most important for me it's not for me like political माबा बियो बारा important लाया आं मिथिगौ for me that's not important कि political party मा सलिगासिनो मानो बेफोरो but for me नोंसोर बायदि youth आसो important मानो होनबा our future is you guys youth नोंसोर जों बायदि youth आसो बेफोरबायदि बोराय बोराय एकदम मेलेम गैयै मानसिफोर नङा जेरै धनजिब रामसियारि बेबायदि मेलेम गैयै मानसि नङा रतन ब्रह्म नंमारगौ बे खोथाया नंमारगौ बे सियरखा आरो बिराद नंमारगौ बे खोथाया आरो आं मोनसे भिडिअ नुदोंमोन एबाउट बड'लेण्ड टाइगारनि बागै जि एड्रेस होनायफोरा I was happy मानो होनबा बिराद मानसिफ्रा कुइसनबो खालामदोंमोन आरो मोनसे खोथायावहाय सोरबा सोरबा सानो नङा लाइक बड'लेण्ड टाइगारा मोजां मावदों प्रुभ मी एबा प्रुभ मोनसे खालामदो लाइक बड'लेण्ड टाइगारा मा मोजां मावदों बेखौल' बुंदो if anyone is watching बिनि लाभार एबा बेखौ फसायनायखौ मोजां मोननाय इनि खोथाफोरखौ बुजिनाय मा मोजां मावखो बेखौल' बुं दे मा मोजां मावखो बेखौल' जास्ट बुं ना रेलियाव थांफेरदों ना बर'नि बागै माबा मोनसे खालामफेरदों बेखौल' बुंदो दे I just need this if anyone is watching जाय बेखौहाय सानोखि लाइक he is good he is doing right if anyone supports him yeah, SDB Bodo नोंमारो you're right मान मोनसे खोथा आं होनस्रानोसै नोंसोर बबे गामिनि एबा बबे जायगानि आं मिथिला बबे डिस्ट्रिक्टनि जायो नोंसोरखौ मिथिला बाट जोंथ' जायो मोनसे खोथायावहाय जोंनि डिस्ट्रिक्टआ बिश्वनाथ जाहैगोन स' फर देट रिजन लाइक नाय बे बड'लेण्ड टाइगारा माने ना बाहेरनि जाय बिटिसि एबा क'क्राझार साइडनि नङा एबा क'क्राझारफोरनिथिं नङा एबा बड'लेण्डनि नङा बिसोरखौ जेबो साना मिथिबाय जोंफोरखौ माने जास्ट बाहेरनि बर'फोरखौ माने बाक्सानि एक्चुअलि बाक्सायावबा दायो बिटिसि गोलैना गोलैयाथाय मिथिला आंबो बारा थाल गैया नङा होमबा बाट बिटिसि गोलैयो खोमा नामा नोंसोर भट होनो मोनो नामा UPPF आव भट होनो मोनो ना मोना बे बड'लेण्ड टाइगारा गावनि भारा बे आं होनखाबाय दा बेबायदि जाम्बा मानसिलाय अबाव सनमान होनो नङा होमबा जास्ट माबा मोनसे कन्टेन्टल' मोना कन्टेन्टबो नंबावा जास्ट मोनसे माबा मोनसे निउस होनो मोननांगौ चान्स मोननांगौ बखिनो मोननांगौ बेखौल' सानो अके स' बाक्सायाबो गोलैयो नङा होमबा गुड होमबाथ' नोंसोरबो भट होनो मोनो होमबा नाइस ना एक्चुअलि मोनसे खोथायाव माने बे खोथाया बिराद सानथावथाव खोथा मानो होनबा जि जाय देरफुनाय बा जाय देरहांदों नङा होमबा एबा 17-18 एजनि खोथायानो जा एबा जि 20आनो जाहैबाय दे जेराव टिन एज सोलिबाय नङा होमबा स' बेवहाय माने मा बेफोरखौ माने जास्ट पलिटिक्सनि गरम खालामना होबा एबा पलिटिक्सनि सोदेरना होबा माने बेलेग लाइनाव माने इन्ट्रेस्ट लाया माने अबाव चान्स मोनगोन नांलायनो बेखौल' चान्स लायो माने बेखौ साननानैसो माने आं बे खोथाखौ बुंदों खिन्थु सोरबा सोरबा मानसिया मा होनगोन नोंबोथ' बखिदों नोंबोथ' सोरबा जाज खालामदों मा खालामदों बे खोथा नङा ब्र actually I'm not judging anyone or something I'm like I'm not saying I'm Mahatma Gandhi I'm talking about that Mahatma Gandhi बे खोथा नङा we have the right to speak मोनसे खोथायाव सान एबा बड'लेण्ड टाइगारा मोनसे खोथायाव बखिनो चान्स एबा राइट्स दंबा जोंलाय मा जों राइट्स गैया नामा जों बाहेरनि जानानै जों राइट्स गैया नामा
BTC नि बाहेरायाव जानो जों राइट्स गैया नामा बुखिनो एबा बुंनो जोंबोथ' राइट्स दं सासे बर' जानानै for us it doesn't matter yaar for us like BPA WPL it doesn't matter for us main thing is what जायनो जा बड'लेण्ड लाबोनांगौ जोंनि थाखाय आरो जोंनि बर'खौ नायनांगौ एबा आउट अफ BTC नि बर'खौल' नायनांगौ बेखौ सानो आं support you thanks buddy Ratan Brahmo thank you so much actually yeah आरो जि भट नायनानैसो आं बेखौ एक्चुअलि बे भिडिअ बानायनो हा एक्चुअलि आं मैहा मोनसे कमेन्टेबाव मोनसे भट एबा पल होदोंमोन लाइक बड'लेण्ड टाइगारनि बागै इउटुब भिडिअस नांगौ नामा बाट आं इउटुब शुट खालामबाय थादोंमोन भिडिअ शुट खालामबाय थादोंमोन बाट मिस्टेक वाज लाइक आंनि बेटारिया डेड जानो हाबाय मबाइलनि बेटारि डेड जानो हाबाय आरो लेपटपनि बारा मोजां जाया क्लियार जाया स' फर द्याट रिजन आं बेनि भिडिअ खोमानि लेपटपाव बानाय शुट खालामना स' मबाइलावनो बानायो बाट डन्ट वारि इट विल काम सुन बाट आं बेनि बागै बारा भिडिअ बानायनो गोसो गैला माने बे जाम्बानि बागै जेबो भिडिअ बानायनो गोसो गैया बे सासे सैमा सोंखावलाबायग्रासो ओरैनो सोंखावलाबायग्रासो मानसि आरो धनजित नों नायदोंबा प्लिज या स्टप दिस जर्नालिस्ट खालाम नों खालाम दुड नों मा खालामा दखान मावदों जर्नालिज्म खालाम नों खालाम ब्र फराथ' बाद निउस रिपर्टार मेरला दं मेरला निउस रिपर्टिं चेनेल दङ बर'नि बिसोरथ' मोजां निउस रिपर्ट खालामदों होनायखौलाय नो आं नट डुइं जर्नालिज्म आं जर्नालिज्म खालामाखै खोथा बुंनायनि सायाव मोजाङै सानग्रोब्रा मा बुंदों मा बुङाखै बिगुर मेलेमलै नोंना मेलेम दंना मा दं नोंनावलाय जेबो मेलेम गैया नामा Tanjib if you are watching this ब्र'बो होनबावला नोंखौ आं नों माने एक्चुअलि रेसपेक्टेबलबो जाहैखाला सासे आलु गेसावखौ बोरैथो ब्र' होनबावनो आं unrespectable you're just an unrespectable person for our Boro community आरो ओरैबाबो नाय बेयाव इसोर सोंदोंखैलाय कनस्टिटिउशननि बागै सोंदोंमोन ना दुड नाय एक्चुअली if you don't have anything like researchable एबा नोंना मेलेम गैया रिसार्च खालामनो गोसो गैया रिसार्च खालामनो गोसो गैया निउसाव जि बखिदों बेखौनोथ' बखिफिन ना ब्रा बेखौनोथ' बखिफिनोमोनथ' जोब्बायना नोङो जर्नालिज्म खालामगासिनो एक्सट्रा माइन्ड लगायनानै बखिनानै मा भिउस मोनगोन बेखौ एफा गरम जानो हायाफ्रा आरो सोरबायदिया नायो बेखौ मिथिगौ आं स्ट्रेटलि होनगोन सोरबायदिया नायो बांसिन इउ पिपलनि मानसि नायो आरो इयावबो सोरबा सोरबा हेटार्स दंखायोनो होना Love you, bro, for your comments, by the way. Yeah, definitely. Right. मोनसे थ' नंमारगौ बे खोथाया right, by the way. जि बड'लेण्ड टाइगारनि बागै खालामगासिनो बे that's frustrating आरो बिराद मानसिया frustrate जानानै दङ and yeah there are many videos about this many दायो माने भिडिअ ओंखारगासिनो आं एक्सप'ज भिडिअ बानायबायबो टार्न अफ भिडिअस आर कामिं आउट लाइक साला बे मिस्टेकआनो जादों yeah he should be this that everything ओमफ्राय दा मोनसे खोथा सोंनो लुबैयो दानजिब्रा मोनसेखौ लाइक यार नोंना प्रब्लेमा मा लाइक आउट अफ BTC नि प्रब्लेमा मा लाइक जि BTC आव गैया बिसोर मानसिखौ मा नों हेट खालामो नामा एबा नोङो लाइक इट्स जों बर' नङा नामा खनसेथ' सानब्रा जों बर' नङा नामा एफा जे हेट खालामो जोंनि बाहेरनि बर'फोरखौ एबा जों बायदि बर'खौ हेट खालामो नामा ना एक्चुअलि हेट खालामो मा खालामो नोंखौथ' मा बिगुर नों बायदि बिगुरखौ आं इट्स useless you are सासे माने useless person बेयावबो सोरबा सोरबा नङा he is doing right politics रायनो हानाय मानो हानाय बिगुर रायनो हानायबा मा सोनो एफा गिख' एड्रेस होनोबो हाया नों I'll say you one thing नोंसोर नाय okay you watch every video maximum video नों मा होनगोन you people support खालाम you people vote खालाम you people vote होथारनांगौ देरहाथारनांगौ बेखौल' मोनगोन नोङो बिनि चेनेलाव बांसिनानो
check खालाम फोथायाबा just go and check मोनसिगोन नोंसोर bye bye okay SDB BORO love you bro thanks for any live stream opinion thank you so much five people are watching thanks yeah actually you should learn about this आरो नोंसोर blind जानाङा बेफोर माने खाना जानानै लाब गैया दानि जुगाव माने जेबो इदि सोरबा होनगोन like no we are जों बुजियो माने नोंहा actually आंबो नाय मोनसे आंखौ stupid होनबाबो I can also like accept it आंबो stupid होननानै accept खालामना लागोन एबा आं सासे जाम्बा होननानै accept खालामना लागोन surely accepting is not that important by the way एबा जाम्बा होनजानाय मा होनजानाय that's a simplicity माने मोनसे आरो मोनसे खोथा नाय manipulation खालामनायाथ' sure खालामगासिनो बे manipulate मान खालामनो होनबा like he is trying to manipulate and make everyone means जेरैखिजाया माने vote ल' होनांगौ you people there मोनसे खोथा I don't know what के like फैसा होदों ना मादों बेखौलाय फैसा मोनदों ना मादों एबा फैसा बियो नामाथाय बे you people नाव like फैसा हरदों आं नोंसिनि पार्टिसखौ आं प्रमोट खालामनो हागोन all these things इदिसो मोनो आं होदोंबो जानो हागौ मानटिक maybe this will be the last video by the way बर'नि टाइगारनि बागै एबा बे सैमानि बागै बेनो लास्ट जानो हागौ बे मानसिनि बागै आलु गेसावनि बागै बेनो लास्ट भिडिअबो जानो हागौ आंनि चेनेलाव आं बिनि बागै माने भिडिअ खालामना माने आंनि चेनेलखौ गेसाव खालामनो गोसो गैया माने लिटारेलि आंनि चेनेलखौ माने गेसाव खालामनो गोसो गैया बेनि थाखाय because not I'm not interested in making my channel dirty for him बेबायदि मानसिनि बागै आं आंनि चेनेलखौ लेथ्रा खालामनो गोसो गैया माने आरो नाय इउटिउबार्स होनबा बिराद मानसिया मिस्टेक खालामो मानियोब्रा आंबो मिस्टेक खालामनो मा खालामो मानियो आं एक्सेप्ट खालामना लायो आं बे खोथाखौ but still then बिसोर कारेक्शन्स एबा माबा मोनसे खालामना लाखायो कारेक्ट खालामना लायो गावसिनि माबाखौबो मिस्टेक्सखौबो बाट बे मानसिया माने जेबो साननाय हनाय गैया माने जि मोनदों बखिनांगौ चान्स मोनदों बखिनांगौ भिउज फैनांगौ आंनि थाखाय आंनि चेनेलाव भिउज फैनांगौ साबस्क्राइबार गेन खालामनांगौ आं बेनो इम्पर्टेन्ट टुइटाराथ' ओरैबाबो डिलिट खालामना लाबाय बे टुइटारा टुइट खालामनाया कारिना कापुरखौ टुइट खालामनाय माबायाथ' गैखाला मानो होनबा बेथ' पाक्का आंनि भिडिअखौ नायखादों बे टुइटनि बागै पाक्का आंनि भिडिअखौ नायदों बेवहायसो बे गावनि टुइटार हेन्डेलखौ माने डिलिट खालामना लाबाय लाइक डिएक्टिभेट खालामना लाबाय आरो मोनसे गोदान टुइट खुलिफिनदों बेयो एबा टुइटार एकाउन्ट खुलिफिनदों आरो मोनसे लाइक सासे सरि धेमाजिनि सोरखौबा UPSO या something else बेखौ माने बखिदोंमोन ना बियो there is a correction video yeah definitely you should go and check prime headline something 24 prime 24 headlines या something माबा मोनसे चेनेल नाम बेवहाय दङ कारेक्शन खालामजादों बियो बेयाव मा लाजियासै नामा बेलाय सबसे अनलॉजिकल पर्सन इज दिस गाय लजिक गैया माने खोथा बुंनायनि जेबो लजिक गैया चान्स मोनो बुंनांगौ चान्स मोनो बुंनांगौ भिउज बेसांहाय जेनेरेट खालामनांगौ फेमास जानांगौ बिदि बखिनानै फेमास जानांगौ आं भाइरेल जानांगौ बेखौ सासे होनायखौलाय भाइरेल खालामग्रा मानसि बेनोब्रा कन्ट्रोवर्सी नांगौ बेनो इट्स नट इम्पर्टेन्ट कि मा जायो मा जाया बेखौ जेबो थाल लाया नांलायगोन नांलाया बेखौ जेबो थाल लाया जास्ट कन्ट्रोवर्सी जानांगौ दिस इज मोर इम्पर्टेन्ट फर कन्ट्रोवर्सी बायदि नांगौ आंनो बोरै मोनगोन आं कन्ट्रोवर्सी दासिमबो मेलेम गैयै खामानि मावबाय थानाय from past 3 years from 2018 19 20 चेनेलखौ चेक खालाम सोरबा सासे बेखौ लाइक खालामो एबा मा खालामो मिस्टेक्स मेला दं I checked every videos every single videos I mean like just useless videos फोरखौ नायाखै but where he talked about एप्सुनि बागै रायलायनाय एबा माबा
so many मोनसे पलिटिक्सनि बागै बांसिन रायलायनाय बेफोरखौ नायजोबनांबाय बिनि चेनेल the most rubbish person is this guy dumbest आं खाबाय बेखौ stupid बो stupid खासै moron आं खाबाय बेखौ moron गिखौथ' नायजाया बाला गावनि फेन्सफोरा लोगो हमनो फैबाबो एबा गावखौ लाइक खालामग्रा मानसिफोरा लोगो हमनो फैबाबो बेखौ बेलेग बेलेग ग्रुपनि मानसि आंखौ बुनो फैदों आंखौ होनो फैदों आंखौ बुथारनो फैदों बेयाव सिनायोब्रा गिखौखौ ओके नोंसोर कल रेकर्डस खोनासंबानो जागोन आं कल रेकर्डसखौ प्ले खालामना होगोन दे जेबो नङा मानसिया एसे फैसा खामायथोंसै दे ओरैबाबो एसे खामायथारनांगौ ना बे मानसिया One second, let me show you one thing. I'll show you one thing. I will show you. I'll not show you, but you can listen. Man बुजिगोन माने आं मानि बागै रायलायदों बांसिनानो okay 2 minutes video बे 2.19 seconds video listen Bodoland टाइगारनि थाखायनो बेला भट मोननाय नंला definitely you see Pradeep Narzary you're right okay by the way Bodoland टाइगारनि थाखायनो बेला भट मोननाय नङा मानोबा against बिराद ओंखारबाय but बे मानसिया माने just बेसां हायो like brain diversion खालामगासिनो बयखौबो brain divert खालामगासिनो like बेयाव होथारनांगौ in reality नायोब्ला नंमारगौ बे खोथाया नंमारगौ okay भट मोननाय नङा आंखौ बिदिबा actually ना actually जि कल रेकर्डसफोराव like गावनि नेमखौनो मोजाङै प्रनाउन्स खालामनो रोङा एबा गावनि नेमखौ मोजां बुंफिननो रोङा आरो गिखौआथ' गिखौ होनखाबायना कल रेकर्डसआव नोंसोर खोनाखाबाय नङा होनबा actually जि कल रेकर्डस फैदों दानि खोनाबाय नोंसोर नङा होनबा गामिनि नाम सों डाइरेक्ट स्ट्रिक्टलि सोलायबाय नङा होनबा बेयाव मिथिबाय गिखौ होननानै बेयाव मिथिया बेखौहाय आरो I prove it isn't it this is the proof that गिखौ मानसि होननानै बेखि जोंनि बर'खौ मा खालामगोन बे बर'खौ like helping our बर' एबा ट्रुथखौ देखायदों बर'खौ love you guys by the way thank you so much support खालामनो थाखाय आरो नोंसोरो I know some of you are like बुजिदोंबो जानो हागौ आं मा बुंनो सेस्था खालामदों सोरबा सोरबा बुजियाखै जानो हागौ बुजियाखै please you should comment about that you should ask about this you should सोंनांगौ बे खोथाखौ मानि थाखाय फैदों एबा मा खोथानि थाखाय बेखौ होनखो सोङाबा जाया बेफोर okay you should ask about this if you're new yeah please you should subscribe my YouTube channel गोदानबा please subscribe खालाम आरो I wish कि नोंसोरो भिडिअ लाइभ स्ट्रिमखौ मोजां मोनदों जानो हागौ because I need support of you guys आरो support नांगौ जायो this will be the last maybe बेनि बागै आं रायलायनाया बेनो last जानो हागौ मानो होनबा okay
सोर सोर मानसियाबा बिनि कल रेकर्ड्स खोनागोन मिथिला बेसेबां 2 कल रेकर्ड्सखौ नोंसोर कम्बाइन खालामनानै एबा जइन खालामनानै मिथियो नोंसोर कल रेकर्ड्सनि बागै लेट नाइटआव कल खालामनानै डिस्टार्ब खालामो सासे मानसिखौ एबा लेट नाइटआव खालामनानै लाइक स्ट्रेटलि आस्किं लाइक नोंसोरो इदि होननानै आं मिथिला सोर मानसिया सोरबायदि मानसिफ्रा बेखौ सापर्ट खालामो एबा सोरबायदि मानसिया बिसोरखौ नायो बेखौ आं मिथिला but for me though yeah definitely some days I used to watch I'm not lying I'm going to say like I'm I used to watch yeah some of the videos I used to watch some good one I used to watch some bad one I don't like watching bad ones मा होनबावनो बे जाम्बानि बागै मा रायलायबावनो बे जाम्बानि बागै सोंदो आं definitely I can reply you guys एबा नोंसोर नायदोंबा Danjip if you're watching this video please comment खालाम आरो होन मानि थाखाय आंखौ नों जाम्बा होनखो होननानै नों सों Danjip if you're watching this video सोंनो गैला नामा गोसो गैला नामा सोंनो रावबो गैला नामा Danjip सोंला सोंलि खालामदोब्रा Bodoland Tiger if you're watching this video comment खालाम Bodoland Tiger जेरै मानसिया कपि खालामो same thing is copied by his channel name also copied then मानसियाबो एसे copycat system बेखौना बिदि लिस्टआव दोननांगौ भिडिअ सिखाव एबा कन्टेन्ट सिखावनि लिस्टआव दोननांगौ नोंमारगौबालाय बे मानसिखौ भिडिअ माबायावनो इउटुब कमिउनिटिया बोरै बेखौ सापर्ट खालामोब्रा जोंनि बर' इउटुब कमिउनिटिया बोरै बेखौ एक्सेप्ट खालामबोथाय आं बायदि मोनबा इउटुब कमिउनिटि सबसे देरसिन मोनबा सबसे सिगां रिपर्टसो होगौमोन बे मानसिखौ सापर्टखौथ' बादान रिपर्टसो होगौमोन आं सिदा सिदि बेबायदि मानसिखौ बेन खालामनांगौ होननानै 10-20 बोसोरनि थाखाय बेन खालामस्रानांगौ होननानै सोरबायदिया बेखौ माने एक्सेप्ट बोरै खालामो आरो सोरबायदिया बेखौ राइट सानमारोथाय I don't know for me बिराद मिस्टेक दं बेयावहाय बेनियावहाय मिस्टेक्स आरो मिस्टेक्स दङ एक्चुअली बड'लेण्ड टाइगार दोननाङा बेनि नामखौ बड'लेण्ड सियाल बड'लेण्डनि सियाल होननानैसो लानांगौमोन नामखौ बड'लेण्ड सियाल होमबासो मिलायगोन बिनिया Any supporters जाय बेखौ support खालामो if you're watching this you should comment नाय यार here we feel frankly आंनि लाइभ स्ट्रिमाव फैदोंबा be frankly गोसोबायदि होन if you support him you should support खालाम जेबो नङा if you don't support him you should say not supporting him just comment खालाम okay like you're his supporter or not supporter माने support खालामो खालामा 7 people are watching by the way आं होनखाबाय इसोरखौ thank you so much yaar without you guys I couldn't get this 1k subscribers yeah 1.4k subscribers Pradeep if you're watching this video yeah Pradeep are you there don't know yeah Pradeep alai yeah, anybody if you're watching this video please just comment me down you like you dislike बे बड'लेण्ड टाइगारखौ मा सानो you are is he right माने जि बुंनायफोरा बेनि थाखाय नोंसिनि थाखाय राइट नामा बेनि खोथाफोरा
नोंसोरो जि भिडिअस जि धेमाजिनि UPSO I think या UPSO पार्टिसखौ माने पार्टिसथ' नंद्राया बाट मोनसे एसोसिएशनखौ माने एसोसिएशन ना मा जागोन बे पार्टिसो जाहैगोन ना मोनसे मा होनबावनो मा बिदि मानसि लाइक एसोसिएशन मेबि या बिदि जाहैयो नङा होमबा स' बिसोरखौ बखिदोंमोन नङा होमबा बेयावबो कारेक्सन खालामजादों बियो बेयाव लाजियासै नामाथाय बियो बेवहायथ' जेबो कारेक्सन खालामफिननो हायासै if you need proof yeah बेनि जाम्बाखौ प्रुफ खालामथारनो गोसोबा I can prove it that बे सासेया जेबो रोङा बेबायदि मानसिनि प्रुफ खालामनो गोसोबा आं खालामनो हायो but for me it's not important कि बेसेबां बुंबाय थानो बे मानसिखौ बेसेबां आं बखिबाय थाबानो बाबाय माने बेबायदि सैमा मानसिखौ माने बखिबाय थानो बाबाय बेबायदि सियाल बायदि मानसिखौ माने बखिबाय थानो बाबाय चान्स मोनबा माने साइड चेन्ज खालामगोन बेयो आरो जाय फर्स खालामो भट खालाम भट खालामनानै if you support it's good if you support any parties यार नों support खालामो नोंनि पार्टिखौ नों चुज खालामो एबा नोंनि चॉइस नङा होमबा नोंनिखौ चुज खालामदोंबा गुड यार से इनफ्लुएन्सार जानानै बेवहाय इनफ्लुएन्स खालामनाय गाज्रि माबा मोनसे इनफ्लुएन्स खालामनो हाबा जोंनि बर' कमिउनिटिया इनफ्लुएन्स खालामनो हाबा गाज्रिफोर this is the last time I'm saying this please yeah Danjit Ram Sayari if you're watching this video stop this Ankavin just finish this thing expose खालामदों journalism खालामदों मोजांब्रा खालाम जि खालामो खालाम but know how to respect know how to speak बुंनायनि सिगां फार्स्टआव बुजिगोर it's not that कि बयबो खालामदों like प्रकाश जितवान्स निउज चेनेलनि बागै निउज रिपर्टिं खालामै खालामै एबा निउसनि बागै आपडेट खालामै खालामै you are also same thinking like आंबो बिदिनो खालामसै don't do these things yeah actually yeah Prakash did good I'm Prakash को एफाग्राब गाज्रिबो होनाखै एबा I'm not saying like be but one thing is like yeah he's doing good now before I was not I don't like so much first of all on first videos I was not so interested in him but afterward yeah it's okay type जाहैबाय माने मोनसे acceptable एबा जोंनि बर' community acceptable जाहैबाय माने बे खोथाया so for that reason yeah okay fine we like it now but this guy सबसे toxic person माने मोनसे toxic मानसि निसा टाइपनि मानसिफोर मा होनबावनो बेनि बागै बेसेबां बुंबावनो बेनि खोथाखौहाय रावबो बुजिया सोर बुजिया सोर जाय बुजिग्रा बिसोर बिराद खम जाय बुजिया बिसोरथ' बिराद बुरजा over minds like percentage are like a brainless person like around दंसाबो 85 to 85 yeah 85 to 90 people are like literally like simplicity mind माने simplicity mind माने thinking माने एसे simple सा साज्रां खोनासंसिगोन जि दं बेनो right आरो जाय 20% 10% मानसिफ्रा they are like logic नागिरो एबा खोथा नागिरो बोरै मार नंमारगौना नंमारा बे खोथा जामारदोंना जामाराखै बेखौ नागिरो okay 3 people are watching by the way I love you all and support you literally thank you for all the support and I'm battery para gila current problem is there so bisimilosy please here if you're watching still this much if you're new just subscribe my YouTube channel by the way I'll be happy that you subscribe when you will show me supports by the way I need supports really I need so much support from you guys support nanggo jagasin ka because like us people jai startup company बिसोरको माने it will be literally very difficult to like grow up difficult to grow up but still then we are trying my best I'm trying my best I have first of all I'm something like BORO banla nama manba BORO toxicity एसे जाखाबाय for that reason I will आं बेसां हायो like I want youth to be untoxic and youth को जोंनि youth को एबा जोंनि बर' youth को जोंनि बर'
youth community माने जोंनि बर' youth को होनदों like that जायहा unmatured एबा जाय teenager दंबाबो means actually बिसोरनि माइन्डआव एबा बिसोरनि माइन्डआव माने forcefully don't enter this politics बेखौ आं सानो Sanjeev Ramsey if you're watching this नायदोंबा please बे माने freedom of speech होननाय बुस्थु मोनसे दं नङा होमबा freedom of speech बे खोथाखौ माने like बेखौबो गेसाव खालामनांला माने freedom of speech खौ जि मोनो बेखौ बखिनानै सानै हयै बखि मोनसे खोथा सोंनो लुबैयो आं बेखौहाय freedom of speech माने मा बेखौनो आं सोंनो लुबैयो बेयावहाय freedom of speech माखौ होनो एबा freedom of speech मा सिस्टेम थायो एफाग्राब नों बयखौबो बिराद बखियो नङा होमबा Sanjeev Ramsey बेखौल' होन freedom of speech माने मा नोंथ' दायो मा सार्च खालामो गुगोलाव सार्च खालामो माबा मोनसे सार्च खालामो कनस्टिटिउसन बेसेबां मिथिगौ रोंबाय बिराद मिथियो नामा जि खोनादों बेल' नामा जि खोनासंदों एबा जि नुदों बेल' नामा जेबो नङा सिम्पल खोथा बेफोर लाइक सिम्पल खोथा बेखौनो लाइक फ्रीडम अफ स्पिचखौनो नोङो जास्ट एक्सप्लेन खालाम नोंनि नेक्स्ट भिडिअआव अके Sanjeev बे भिडिअखौ नायदोंबा बे लाइभ स्ट्रिमखौ नायदोंबा आंनो बेखौल' एक्सप्लेन खालाम फ्रीडम अफ स्पिचखौ एक्सप्लेन खालाम प्लास बेसेबां केटेगरि अफ फ्रीडम अफ स्पिच दं बेखौ एक्सप्लेन खालाम साला सैमा बेखौबो हगारनो हाया खालामोबा एक्चुअली नाय नोंखौ दायो मोनसे साइबार बुलिं साइबार केस होनोबाबो ना बिराद इजिलि हानो हायोब्रा नोंखौ हाउ नों सानोलाय बोरै होनो हागोन डु यु रिमेम्बर वान थिं लाइक बिराद बार नों बिराद भिडिअस होदोंमोन ना नोङो बिराद भिडिअस दं नोंनाव साइबार बुलिं केस होनो हायो You need proof? Publics need proof, right? Proof नांगौ. One second, I will show you the proof. बिनि भिडिअस आं बिनि लिंक नांगौबा आं हरनो हागोन. Don't worry, I'm not supporting him by the way, but link नांगौबा I can show you. Cyber crime बेखौहाय cyber bullying एबा cyber harassment होनो हायो. But जोंनि बर'फ्रा like political leaders जाय BPF नि leaders बेलेगफ्रा leadersफ्रा माने just to think like बाद होदोलै बेफोरखौ बेबायदि जाम्बा मानसिखौ बेबायदि आलु गेसावखौ बाद होदो. बेफोरखौ माने एक्शन लानानैबो बखिनानैबो जेबो लाब गैया होनना साननानै लाबाय माने बिसोर because this is not important for any for the political leaders isn't it आरो मोनसे खोथायाव होनदों लाइक मानो मोजां मावदोंबा पाब्लिकनो खोन्था होननानै बेखौ मा सानगोन होनबा इग'सो सानगोन देखायदोंसो सानगोन जाम्बा मानसि जेबो मिथिया एसेबो मेलेम गैया एसेबो देखायनाय माने बुजिया मोजां मावदों नोंलाय मा मोजां मावदोंलै दासिम मा मोजां मावखोथाय Okay, only 12 minutes near live stream come 12 minutes maybe I mean this live stream so just chill pill and watch Alright, please yeah you sure you don't divert your mind by the way people खोनासंनानै फार्स्टआव मोजां सानगोर मोजाङै बेफोरखौ बुजिगोर बेनि उनाव नोंसोरो like you should know this just माने मोनदों भिडिअ नुदों is right डाइरेक्ट जज खालामनो हाया सोरखौबा रावखौबो माने नायनाय लोगो लोगो जाज खालामनो फार्स्टआव एनालाइज खालामगोन बुजिगोन फार्स्टआव मोजाङै बुजिगोन मा खालामदों मा खालामो बेखौ बुजिगोन बेनि उनाव एनालाइज खालामनानै बखिगोन बाट नोङो धनजिब रामसैयारिखौथ' नांगौ just only views आरो subscribers this is important one unsubscribed 146 subscribe खालामदोंमोन unsubscribe खालामदोंमोन love you bro for unsubscribing also that means you are a नों सासे धनजिबनि supporter एबा धनजिब रामसैयारिनि supporters 50 love you all and Jay Boran Jay this will be the last
बेनो मेबी लास्ट जाहैगोन बिनि बागै एबा बे सैमानि बागै रायलायनाया एबा खालिथिंनि बागै रायलायनाय बे दानजिबनि आलु गेसावनि बागै रायलायनाय दानजिब आलु गेसाव जोंनि बर' गभर्नमेन्टनि थाखाय बिनि बागै रायलायनाया बेनो लास्ट जानो हागौ but if I see any mistakes again yeah we will speak about this होनबा जों सासे बर' जानानै बे एसे मा रायलाया जानो हागौ नङा होमबा बे सासे बेलेग मानसिखौ रायलायनो हायोबा we can also speak about this so love you all and peace आरो please yeah hatreds बेफोरखौ लाबोना okay no hates and no anything like misunderstanding or anything else if you don't know anything you can ask me surely I'll explain you properly okay love you all and be happy